गिबियावनो सारा आसामनो आङो हेपि दिवाली गथायहरबाय। जोङो दिनैहाय बे पानबारि हालामाव 85थि कालि फुजा फोरबो खुंनो थांगासिनो दं। बेयो 9 दिननि थाखाय जागोन, दिनै जागायबाय। बेवहाय जोंहा उल्थासो, जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनथिगौ बिमा कालिया मोनसे बांसिनानो गिनाय दङ, नङा होमबा? गियो, गाज्रि फोथायो। खिन्थु जोंनिया उल्था, जों बेखौ जों सक्तिनि बिमा होननानै जोंबो बेखौ फालियो। सक्तिनि मोनसे बिमा होननानै जों फालियो। खोमसिखौ स्रां खालामग्रा, जेरै हेपि दिवाली सावनानै जों जेरै स्रां खालामो, बेबायदिनो जोंनि सिङाव गाज्रि फोथायनायफोरखौ माने गाज्रि साननायफोरखौ स्रां खालामनो थाखाय जों दिवाली सावनानै बिमा कालिखौ फुजियो। गतिके बिमा कालिया खुनु माने गाज्रि माबाजों जों फुजिया, मोजां माबाजोंसो फुजियो जोङो। सारा बे पानबारि ओनसोलनि खौसेथिखौ रैखा खालामनानै दोनदों होनोब्ला दिनै बे बिमा कालिनि अननायावनो जोङो गोजोनै दं। आरो बिमा कालिनि अननायावनो जों खैदां खैफोद गैयालासिनो सारा पानबारि ओनसोलाव जै मैयै जोङो माने जौगानानै दङ। आरो फैबाय थानाय समावबो जोङो बेखौनो मिजिंथिगोन, बिभिन्न दिगाव, फरायनायनि दिगाव, आबादनि दिगाव, बिजनेसनि दिगाव आरो जों गोरोबलायनायनि दिगाव दिनै बिमा कालिनि गोबां अबदान दं होननानै बुंबाबो बुंद्रायनाय जाया। बेनिखायनो दिनै जोङो कालि बिमाखौ दिनैबो फुजिगोन, फैबाय थानाय समाव जों बिमा कालिखौ फुजिलांगोन। थेंक इउ। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजक'ट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।